जे गाबोन भारतनि गाहाय मन्थ्रि मानगोनां नरेन्द्र मोदी बिथाङा जोंनि क'क्राझाराव फैगोन आरो बेवहाय मोननैसो गोनां खामानि लानानै बिथाङा बाहागो लादों। जे गुबैयै थांनाय बिटिआर एकर्डआव जे मोनसे रेलवे माने वागन फेक्टरि बानायनाय रिपेयारिं मोनसे फेक्टरि बानायनाय बे सेंसन अलरेडि जाबाय पर्बतजरानि बासबारियाव बे अलरेडि जाबाय बेखौ बिथाङा अन्थाइ खाम्फा गायसनगोन बे मोनसे नाम्बार 1 एजेन्डा आरो आसामनिफ्राय गुबुन जायगायाव थांनाय रेल गंनै गोदान बिथाङा बेखौ आनुষ্ঠাनिक भाबै बेखेवनानै होगोन आरो माखासे लामा बिथाङा जाय लामाफोरखौ जोंनि प्रमद बर' बिथाङा सरकार थानाय समावहाय गासैबो बाथ्राखौ थिग थाक खालामखानानै गारबोदोंमोन दिनै गायसननांगौनिल' बाथ्रा दा बेखौ लानानै बिटिसि सरकारा बे गासै प्रग्रामखौ खालामनानै गाबोन मावहोनो नागिरदों। दा गतिके आं बरायगोन मानगोनां प्रधान मन्त्रि बिथांखौ जे बिथाङा जोंनि बायदि जायगायाव फैदों आरो बिथांनि फैनायाथ' मोनसे आशीर्बादानो जागोन जे बिथाङा माखासे डेभेलपमेन्टेल मेटारखौ होगोन राजनितिया जेखि जाया मानो आं बेखौ माने बरायगोन बिथांखौ आरो बिथांनि फैनाया निस्सय बिटिआर बासिनि थाखाय खुब मोजाङानो जागोन।